इलेक्शननि थाखाय इउपिपिएलआ प्रिपेयार जागासिनो दङ आरो फैगौ जानुवारि दाननि जोबनाय फारसे जोंहा मिरु कनफारेन्स दङ आरो बे मिरु कनफारेन्सआवनो इयुननि हाबाफारिफोरखौ जोङो फोसावगोन। फैबाय थानाय समाव इउपिपिएलआ सोरजों थागोन? बेनि थाखाय जोङो समाव फोसावगोन। जोङो जोंनि कनफारेन्सआव जोंनि फिउचार कर्स अफ एक्शन आरो डिसिसनखौ जोङो फोरमायगोन। बिजाथिखौ जोङो जोंनि जि 15 समष्टि जेरावबो फाइनाल जों दाबो खालामाखै, जिखिनि जोंहा एमएलएफोर दङ माखासे बेवहाय जोंहा बिजाथि हिसाबै दंखायो, खिन्थु गोबां जायगायाव गोदान समष्टि हिसाबै बेवहाय बिजाथिफोरा जोंनियाव फैदों बा जोंनि पार्टिनिफ्रायबो माखासे बिजाथिखौ जोङो थिक खालामदों। बिटिसिनि बाहेरावबो माखासे सिटफ्राव एमएलए सिटफ्राव बिजाथिफोर ओंखारदों आरो जोंनि पार्टी दानायनि बाथ्राखौ इतिमध्य माखासेया फैनानै रिक्वेस्ट खालामदों आरो बे हिसाबै जोंनि खामानिया सोलिगासिनो दं। गोबां थांखि दङ। आङो गुबैयै जोंनि गोदान टंला समष्टि आरो आगुनि जोंहा बिटिसि हिसाबै सोलिबाय थानाय मदिबारि समष्टि बिनि जोंनि माखासे बिबानगिरिफोरजों सावरायनायनि हाबाफारियाव नुजाफैदों आरो बयनोबो गोदान बोसोरनि आङो गाहाम हामलायनाय बावदों। मागो दमासि फैगासिनो दङ, बेनिबो गाहाम हामलायनाय आं बयनिसिमबो बावदों आरो बयबो मिजिंथिदों जे फैबाय थानाय समाव मोजां मोनसे परिबेसाव बयबो संसार जानो हागोन आरो आवगायलांनो हागोन। इलेक्शन फैबाय। इलेक्शननि थाखाय इउपिपिएलआ प्रिपेयार जागासिनो दङ आरो फैगौ जानुवारि दाननि जोबनाय फारसे जोंहा मिरु कनफारेन्स दङ आरो बे मिरु कनफारेन्सआवनो इयुननि हाबाफारिफोरखौ जोङो फोसावगोन। बिटिसि सरकारा मोनसे डेम'क्रेसि, नाथाय सिगांनि सरकारा मावना गालांनायफोरखौ उननि सरकारा फैनाय लोगो लोगोनो राजा बायदि गासैखौबो जोगारजोब्बाय। बे बेलायाव मा बेफोर बाथ्राखौ बिपिएफआ बुजि मोननाय नङा, खारन डेम'क्रेसिखौ बिपिएफआ जोबोद खम बुजियो आरो बिनिखायनो बिसिनि समाव माखासे हिंसायारि जाथायफोर बेबायदि गाज्रि गाज्रि थासारिफोरा जायो। दा नंखायनो इउपिपिएलआ जिफोर खामानिखौ मावदोंमोन, जोङो थानसालिफोर लुनायाव गिबि जों मदद खालामदोंमोन। गोबां समाजनि गोनां फसंथानफोरखौ जोङो लुनायनि थाखाय सरकारनिफ्राय डाइरेक्ट मदद खालामदोंमोन एबा स्किमफोरखौ लादोंमोन। बिथांमोना सरकाराव फैनानै गोबां लामा, गोबां दालां, गोबां फरायसालि, गोबां जातीय अनुष्ठानफोरनि जों होनाय स्किमफोर आरो लोगोसे बिथांमोनखौ नुनो मोनदों जे बे गोनां स्किमफोरखौ बिथांमोना दानजोबदों। सुपार 50याथ' बिराद इम्पर्टेन्ट। दा बावैसो जि रिजाल्ट जाबाय बेवहाय सा-70 जोंनि ओनसोलनिफ्राय सा-19 जोंनि ओनसोलनिफ्राय मेन्सआव पास खालामनो हादों आरो इयुनावबो बियो जोबोद मोजां जालांगोन जिखिनिया ट्रेनिं मोनबाय। दा नंखायनो बे मिशन आरो भिजन गैयै दोलो हिसाबै बिथांमोननि सरकार सालायनायाव बेबायदि माखासे गोरोन्थिफ्रा जाखागोन आरो गोरोन्थिखौ बिथांमोना मावखागोन, मानोना बिथांमोना जेबो मिशन आरो भिजन गैया आरो रायजो राजानि फारसे जेबो साननाय गैया। दा नंखायनो दिनै जौ जुवा बायदिसिना थासारिफोरा बिराद बारा जानो हमदों। दा बेखौ लानानै रायजो राजाफ्रा बयबो नुदों आरो इउपिपिएलआ बेबायदि थासारिजों जों मालाबाबो कमप्रमाइज खालामनाय नङा। जोङो जोंनि एजेन्डाखौ लानानै जों खामानि मावलांगोन। टंला समष्टियाव बिजाथि जाबाय नामा?